ओरै साजोब्बाय नै ओरैबो साजोब्बाय खोमाया। बे भिडिअखौ फेसबुकावबो होगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंखौ गोसो गोरबोनिफ्राय बिराद मोजां कमेन्ट खालामहरदों, बेनि थाखाय गासिखौबो थेंक इउ। नायनो हागोन नै लोगोफोर मेगनखौ। बेस्ट फ्रेन्ड थेंक इउ। मोनसे किस खालामबाय आं। हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव फिसा ब्लग लानानै फैलायबाय आरोना नायनो हागोन लोगोफोर। आङो मबाइलावसो नुबाय थादोंमोन नालाय मेगनाव बेमार जादों होननाया, मेगन गोजा जादोंमोन बयनावबो। ओमफ्राय नै दा आंनावसो जाफैबाय आरोना लोगोफोर। ओरैबायदि खस्थ' मानो मोदै ज्राम गबाय थायो आरोना। ओमफ्राय मेगनानो बुग्ल'जोबनाय, ओमफ्राय ससमा हमाबानो जेरावबो ओंखारनो हाया बायदिसो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय मा बेमार फैदों बुजिनानै मोना आरो। आं मानसिफोरनिखौसो नुबाय थादोंमोन, ओमफ्राय थाङै आंनावनो जाफैबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय बयबो सांग्रां थाबानो जाबाय। ओमफ्राय जेबो गिनांगौ गैया आरो, थेवबाबो सानसे साननैखौनो उन्दैफ्रा बांद्राय खस्थ' खालामनो होनबाथाय सहायनो हायाना, बेखायनो उन्दैफोरा बांसिन सांग्रां थाबा मोजां जागोन आरो लोगोफोर। उन्दै गथ'फोरखौ एसे सांग्राङै दोनबा आरो बाहेरायाव जानला मानला ओंखारथ'नो नाङा। दा बोथोरा माने बारा मोजां नङा आरोना बारहावाफ्रा, ओमफ्राय बारजों फैनायसो बियो। ससमा गानाबानो नै मेगना आरो बुग्ल'जोबनाय ओरैजा सेस। ओरै फारनैबो मानसिफोरना सोरनाबा मोनसे जादों आरोना लोगोफोर, ओमफ्राय आंनाव फारनैबो जानानै होदों। मा होनगोन दे, ओमफ्राय फांखाबो जानो हाया, बारबो जानो हाया। दा अखा एसे हानायखायसो एसे थान्दा मोन्दों, नङाबा गरमबावबाथ' मा जाबावगौमोन ना लोगोफोर। आंनावसो जानो मोनबाय आरोना, बे मेगनाबो जाफेरामोन आरोना बेफोरबायदि बांद्राय ससमा गानाबानो दा जेरावबो थांनो हाया बायदि आरो लोगोफोर। ओमफ्राय बार नांबाबो बारा जायो होननायखाय दा ससमा गाननानैनो दंबाय थायो आरोना आङो। ओमफ्राय दिनै 13 आगष्ट, दिनै आंनि जोनोम बाराय आरोना लोगोफोर। आंनि थाखाय बिराद स्पेसियेल दिनैनि दिना। ओमफ्रायथ' बेखायनो बिराद लोगोफोरा आंखौ उइसबो खालामहरदों आरोना। ओमफ्रायो आंनि सासेल' बेस्ट फ्रेन्ड दं आरो लोगोफोर। ओमफ्राय आंनि बेस्ट फ्रेन्डखौ आं ओरै साइडआव होनानै होगोन आरो। ओमफ्राय बे बेस्ट फ्रेन्डआ आंनि थाखाय मोनसे गिफ्ट हरदों, ओमफ्राय दा बेखौ आङो लानानै फैबाय आरोना। नै बिदि मेगनखौ लानानैनो आङो, ओमफ्राय ससमा गाननो उफाय गैया। बे बेस्ट फ्रेन्ड गिफ्ट हरनायना उफाय गैया। नों माबा मोनसे फिसा गिफ्टबाबो गिदिर गिफ्टबाबो गिफ्ट आरोना लोगोफोर। बेनि थाखायनो आङो ससमा गाननानैबाबो लानानै फैबाय आरो, दा लानानै फैबाय। ओमफ्राय फैनाय लोगो लोगोनो भिडिअ खालामखाबाय लोगोफोर। ओमफ्राय मेम'रि थाथों आरो, आङो बेस्ट फ्रेन्डआ आंनि थाखाय मा गिफ्ट हरदों दा नोंसिनि सिगाङावनो आङो आनबक्सिं खालामगोन लोगोफोर। आंबो दाबो नायाखै आरो। ओमफ्राय दहाय सानावनो कल खालामदोंमोन, ओमफ्राय आङो मबाइलखौबो बारा नायनो हायाना आरो, मेगन फिथाइया सायो। ओमफ्राय मबाइल नायबा बांसिन जागोन खोमा साननानै मबाइल नायालासिनो थादों आरो। मबाइल नायबा बांसिन जायो बिदि साननानै, ओमफ्राय मबाइलखौ नायालासिनो आङो ओरैनो मबाइलाबो चार्ज गैखाया नालाय, मबाइल चार्ज होनानै आङो बेटारिबो गैखाया चार्ज होनानै दोनबाय। ओमफ्राय रिंटनखौ फिसा होनानै दोनदोंमोन आरो लोगोफोर। ओमफ्राय खोनायाखै आङो फन हरनाया, बेबो बेस्ट फ्रेन्डआबो फन बुबाय थादों। ओमफ्रायो जाय दखानाव पार्सेल सफैदों बे दखानदाराबो आंनाव कल खालामबाय थादोंमोन आरो। ओमफ्राय उनावहाय सिखारना नायबाय, नुबाय, ओमफ्राय फन खालामफिनबाय आङो, नोंनियाव मोनसे पार्सेल सफैदों नोंनि बेस्ट फ्रेन्डनिफ्राय बिदि होननानै। माबाबाय आङो, आयु माला पार्सेल माला पार्सेल फाथायहरस्लाबखो सानबाय आरो आं। खाथियाव नङा आरोना बियो, खाथियाव गैया, आंनि खाथियाव गैया। बियो दा गावनि डिउटियावसो दं आरोना लोगोफोर। बियो माने जब मावो नालाय, ओमफ्राय थेवबाबो बियो गावनि डिउटिखौ समखौ बहननानैबाबो आंनो दा बेखिनि पार्सेलखौ हरबाय। ओमफ्राय दा आङो पार्सेलखौ आनबक्सिं खालामगोन, लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय स्पेसियेलि थेंक इउ माय फ्रेन्ड, माय बेस्ट फ्रेन्ड। माने आं बेखौ सनु होनो, बे आंखौ मनु होनो आरोना। ओमफ्राय थेंक इउ सनु, नोंखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसेबाव थेंक इउ जासियो आरोना, आंखौ उइस खालामनायजों लोगोसे बे गिफ्टखौ हरनायनि थाखाय। सारप्राइज गिफ्ट आरोना लोगोफोर। आं बे भिडिअखौ नोङो नायदोंबाथाय कमेन्ट खालामहर। ओमफ्राय दिनैनि बे भिडिअखौ दिनै आपल'ड होनो हागोन ना हाया मिन्थिया, ओमफ्राय गाबोनफोरबो होनो हागौ। थेवबाबो भिडिअखौ आं दिनै फैनाय लोगो लोगोनो खालामखाबाय। ओमफ्राय लोगोफोर बिदिनो आं ससमाखौनो बारा गानखाया, गानबाय थानो हाया आरो।
ओरै साजोब्बाय ओरैबो ओरैबो साजोब्बाय खोमाया गन्थङाबो माने गोलाव नामा नै नैबेयावनो हंगाला जालायलायो बिदि जायो आरोना गन्थङा आंनिया फायस गैयानो ससमा बुंबोलायनांबाय ओमफ्राय उफाय गैया जि बिदिखि महर दाना हरो आरोना भगबानाबो दुखु मोनो मेंगुलायो थांना फैनानै मेंगुलायबाय आरोना लोगोफोर गरमा गरम अखा हाबाबो फिसा फिसा अखा हाबाय थादों ओमफ्राय दहाय सानाव जा हादोंमोन आरोना ओमफ्राय दा फारसे लानानै फैगौ माने अखाया फिसा फिसा जाबाय ओमफ्राय भिडिअखौ फेसबुकआवबो होगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आंखौ जाय बार्थडे उइस खालामहरदोंमोन बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसेबाव गासैखौबो थेंकिउ जासिहरो आरोना साबायखर जासिहरो नोंथांमोना आंखौ गोसो गोरबोनिफ्राय बिराद मोजां मोजां कमेन्ट खालामहरदों बेनि थाखाय गासैखौबो थेंकिउ स' लोगोफोर दायो बिदिब्ला आङो आंनि लोगो हरनाय गिफ्टखौ नोंथांमोननि गेजेराव आनबक्सिं खालामनोसै थ' दे बिदिब्ला Oh my god, my bestie नोंखौ गोबानाय बायदि मोनलायलायबाय आं खाथियाव दंबा गोबावमोन आं फाखा लांगौमोन ना नै बेस्ट फ्रेन्ड थेंक इउ मोनसे किस खालामबाय आं ओमफ्राय मा दङ नायनोसै लोगोफोर एबार ओमफ्राय लोगोफोरा दख'ना सल' बेखौनो बुंनो सानोदि आङो नोंनि गोसो गोरबोनिफ्राय राव ओमफ्राय अननाय मोनबानो जायो आरोना बेबायदि गिफ्टनि जेबो गोनांथि गैलायलाया आरोना लोगो मा होनो बिदि हरलायनो नाङामोन आरोना इमोसनेल जायो आङो बेबायदि मा होनो फार्स्ट टाइम गिफ्ट मोनबाय आङो गिफ्ट बिदि जेबो लुबैलाया नोंनिफ्राय नोंनि उइस आं जेब्लाबो थाफाबाय थाखायो नोंनि बोर आं जेब्लाबो थाफाबाय थाखायो आरोना थेंक इउ नाय लोगोफोर नायनो हागोन नाय आंनि सुट जागोन ना लोगोफोर थेंक इउ बेबि दख'ना हरदों आरोना लोगोफोर दे होमब्ला आं भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन स्पेसियेलि थेंक इउ नोंखौनो बुंदों आं सनु बाय बाय नायनो हागोन दे लोगोफोर मेगनखौ No. लाजिलाय लाङोब्ला